UPL आरो BPFआ जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै। गावसोर माबोरैहाय सम्पति आरजिनो हागोन, रायजो राजाखौ माबोरै थगायनो हागोन, बिनिल' सिन्था धारना खालामदों। खालि बर' होननानै बिसोरो बर'फोरखौनो ब्लेकमेल खालामबाय। बेफोरनि थाखाय रन्जन दैमारिनि थाखाय गुवाहाटियाव थांनानै आङो मोनसे गद खालामहैनानै बाहाय प्रेस मिट खालामहैखादों। सिडली उफ्रा बिसायख'थियाव नोंथाङा कंग्रेसनि बिजाथि महरै नमिनेसन गथायबाय। दा नोंथांनि बे इलेक्सन गेलेनायनि गुबै इस्युआ माखौ लानानै पाब्लिकनि गेजेराव हाबगोन नोंथाङा? गिबियावनो आङो सिडली समस्तिनि बयबो रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो गोसो गोरबोनि गासिबो अनफाव गोसोखौनो आं बावहरग्रोबाय आरो बयखौबो आं खुलुमहरग्रोबाय आरो बयखौबो आं बोजबनानै लाग्रोबाय। सिडलीआव जोंनि जे बिजाथिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय डेभेलपमेन्ट होननानै बुङोब्ला जोङो बेखौनो मिथियो जे लामा हान्था मेला गासिबो माने मोजां जाजोबनाय, बयबो रायजो राजानि सुबिदा जानाय। खिन्थु बे समस्तियावहाय सिडलीआव MLA, MP, MCLA गोबां जाबोबाय। BPFनि समावबो मिनिस्टार जाबोबाय एसेमब्लियाव आरो BTCआवबो डिपुटि चिफ जाबोबाय। आरो दा UPPLनि समावबो MLA दं, लकसभायाव MP दं, रायजो सभायाव MP दं। खिन्थु रायजो राजाफ्रा बेसेबां डेभेलप जादों बेखौ निस्सय नुबाय। दिनै रायजो राजाफ्रा निस्सय मिथिबाय बेसेबां डेभेलप जादों। सिडली बियाबनिफ्रायनो थांनाय माखासे बोसोर सिगाङाव BPFनि समाव केबिनेट मिनिस्टारबो दंमोन आरो काउन्सिलावबो डिपुटि चिफ दं, EM माखासे दंमोन। दिनै UPPLनि समावबो EM दं आरो MPबो दङ। दा बेबायदियावबो माखासे जौगानाय खामानि जायाखै, बेखौ रायजो राजाफ्रा अनुभब खालामगासिनो दङ। दा बे बेलायावहाय मा बुंगोन नोंथाङा? निस्सय रायजो राजाफ्रा दिनैसिम जोङो सापागुरिनिफ्राय बागमारासिम थाङोब्लानो बेसेबां डेभेलप जादों बेखौ मिथिगोन। मानो होनना बुङोब्ला बे निसिमा जे समस्ति बाहायबो जोंना BPFनि समाव जेम्स बसुमतारिया EM मोन आरो BPFनि समाव चन्दन ब्रह्मआ गैयाब्लाबो 10 बोसोर मिनिस्टारमोन। बे थासेयावबो दिनै चन्दना माबा मोनसे लामाखौबो बियो डेभेलप खालामना होनो हायाखै आरो राजानि खुनु सुबिदाखौनो बियो मावनानै होनो हायाखै। आरो दा जोंनाव लकसभायावबो MP दं, रायजो सभायावबो MP दं। बिसोरो दिनै बे थिंनि लामाखौबो बिसोरो मावना होनो हायाखै। आरो ओरै साइडआव नायोब्ला, सोनाब साइडजों नायोब्ला दा सामथाइबारिनिफ्राय लानानै दादगारिसिम नायोब्ला नोंथांमोना थिनालिनिफ्राय हरै दादगारिसिम थांबानो नुनो मोनगोन माबादि लामा। BPFनि समाव डिपुटि चिफ थानाय समावबो दिनै लामाखौ जों मोजां थाबायनो मोनाखै आरो BPFनि समाव मिनिस्टार थानाय समावबो जों खुनु लामा मोजां थाबायनो मोनाखै। आरो दा EM फेरेंगा थानाय समावबो रन्जित बसुमतारी बे थानाय समावबो जों दिनै खुनु लामा हान्था मेलानि मोजां नुनो मोनाखै। ओंखायनो जों रायजो राजाफोरनिसिम बुंनो हायो दिनै UPPL आरो BPFआ जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै। बिसोरो खालि गावसोरखौ बोरै डेभेलप खालामनो हागोन, गावसोर माबोरैहाय सम्पति आरजिनो हागोन, रायजो राजाखौ माबोरै थगायनो हागोन, बिनिल' सिन्था धारना खालामदों। UPPL आरो BPFआ बर'नि राजनितिल' खालामबाय थादों। खालि बर' होननानै बिसोरो बर'फोरखौनो ब्लेकमेल खालामबाय। दिनै डेभेलपमेन्ट होननानै बुङोब्ला जोङो BTR जिथु मोनदोंमोन, BTRनि खामानिखौबो दिनै बिसोरो मावफुंनो हायाखै। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा निस्सय UPPL आरो BPFनि सायाव गोबां सिन्था धारना खालामगोन। बेनि गेजेराव मोनसे सोंथि,
नमिनेसन बिलाइ गथायबाय बिपिएफनिफ्रायबो इउपिपिएलनिफ्रायबो नोंथाङा कंग्रेसनिफ्राय दा फिल्डआवहाय फोसावदिंनाया गोख्रों जानायखौ जों नुनो मोन्दों। बेनि गेजेराव इउपिपिएलनिफ्राय दानि बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा कंग्रेसखौ जेबो फेक्टर गैया होननानै बुंदों। बिथाङा बे बेलायावहाय मा बुंगोन नोंथाङा? दिनै जोंहा इएम रनजित बसुमतारिया निस्सय बियो फिल्डआवनो गिदिङाखै। बियो गाव बेसेबां भट मोनगोन बेखौबो बियो अनुमान गैया। गावनि न' खाथियावनो बियो 10थासो भटखौनो मोनगोन ना मोना बियो दिनै गावनो नायगिदिङाखै। दिनै इएम रनजित बसुमतारिनि खाथि खाला न'नि खाथि खालायानो गासैबो कंग्रेसजोंनो दंजोबो। फैगौ इलेक्सनाव 100% देरहागोन होननानै आसा दङ नोंथाङा? निस्सय रायजो राजाफ्रा कंग्रेसनि सायाव बहुद आसा। बिनि खारनानो जाहैबाय जेब्ला भारतबर्षआ उदांस्रि जादोंमोन होमबा कंग्रेसआ रायजो राजानि थाखाय बहुद सुबिदा होदोंमोन। हान्थामेलानि सुबिदा, न' गैजायिफोरनो न' बानायनानै होदोंमोन। जेनेखा आइवेस स्किम बानायना होदोंमोन। बोराय बुरिनि थाखाय बोराय बुरि पेन्सन बानायदोंमोन। रेशन कार्ड बानायनानै होदोंमोन। दा बेफोर गासैबोखौ नायनानै आवगायनि जे डेभेलपमेन्ट बेखौ गोसोखांफिनदों रायजो राजाफ्रा। ओंखायनो दिनै कंग्रेसखौ आवगायनानै लागोन। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जालांबाय। बेहाय गुबैयै एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सनानो सागान होबाय, प्लास आबसु इउबिपिआव दङ। दा बेनि गेजेरजोंबो एनडिएफबिनि जेंनाया दिनैसिम जोबनानै थाङाखै। बे बेलायावहाय नोंथाङा मा बुंगोन? नाय, आं सासे एडभकेट। आं दिनैसिम 17 बोसोर प्रेक्टिस खालामबोबाय। बे प्रेक्टिस खालामबोनायनि गेजेराव आं एनडिएफबिनि इसुखौ आं बहुद नुबोदों। जेब्ला एनडिएफबिया रन्जन दैमारिया हमजाजेनो, एरेस्ट खालामनानै लाबोजायो, बे समाव बहुद जाथिनि एडभकेटफ्रा प्रटेस्ट खालामदोंमोन जे रन्जन दैमारिखौ बख'नाङा, बिनि थाखाय एडभकेसि खालामनाङा होननानै। खिन्थु बै समावबो आंनो फार्स्ट एनडिएफबिफोरनि थाखाय, रन्जन दैमारिनि थाखाय गुवाहाटियाव थांनानै आङो मोनसे गद खालामहैनानै बाहाय प्रेस मिट खालामहैखादों जे जुदि रन्जन दैमारिखौ रावबो जुदि एडभकेसि खालामाबाबो आं खालामगोन। आरो नांगौ जायोब्ला जों बड'लेण्ड एडभकेट एस'सियेसन दागोन होननानै जोङो मोनसे निउसनि गेजेरजों फोसावबोदोंमोन। दा बेखौ बुंनाय लोगो लोगो जोंखौ सारा जोंनि गोजौनिफ्राय जोंखौ मावनो थाखाय बिथोन होनायाव लास्टआव गुवाहाटिनि एडभकेटफ्रा मावदों। थिग बेबादिनो दा नैबे बिटिआरावबो बहुद एनडिएफबिफोरा जिथु इसु दंमोन, एनडिएफबिफोरनि जिहेतु इसु दंमोन, बिसोरखौ रिहेबिलिटेसन होनांगौनि दंमोन आरो बिसोरनि बिटिआरखौ फुलफिल खालामनांगौ दंमोन। बे समावबो खालामाखै। दाबो जों जागोनखौ नुवाखै। आरो बिटिआरनि जेसेबां एनडिएफबिफोर बिसोर रिहेबिलिटेसन मोनाखै। दिनै बे एनडिएफबिफोरनि समस्याखौ आङो जिहेथु आं बुजिखागौ बिसोरनि समस्याखौ, आं निस्सय सल्भ खालामनानै होगोन आरो बिसोरनि रिहेबिलिटेसनखौ आं मावना होगोन। आरो बिटिआरनि जि समस्या आं बेखौबो मावगोन। आरो बिटिआरआ जि मावनांगौ आद्रा बेखौ आं एमएलए जायोबा आं एसेमब्लियाव बेफोर गासैबो खोथाखौ बोखांगोन आरो एनडिएफबिफोरनि समस्याखौ आं फुरा खालामनानै होगोन। जोबथायाव मोनसे सोंथि, बेकार लाइमोनफोरनि जेंनाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। बे बेलायावहाय मा बुंगोन नोंथाङा? निस्सय बेकारनि समस्याया जाहैबाय ओरैबायदि, बिटिआराव बहुद डेभेलपमेन्टनि खामानि दं। बे जाहैबाय जोंनाव बिटिआराव बुंनो थाङोब्ला जों गावनो गाव बेकारनि समस्याखौ जों फोजोबनानै लानो हायो। जेरेखम जोंनाव दैमा ओनसोलाव थाङोब्ला बेहाय जों बहुद कुवारिफोरबो दङ। बेफोरनि गेजेरावबो जों इनकाम सर्स बानायनानै होनो हायो बेफोर बेकार समस्याखौ। आरो बहुद जोङो जेब्ला जोंनि सरकारा फैयोब्ला जों माखासे आनएमप्लयिफोरनो जों स्मल स्केल इन्डास्ट्रि जों बानायनानै होफैगोन। आरो जे बेकारफोरखौ जों डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जोङो लास्ट जिथु लक सभा इलेक्सन बाहायबो जोंहा मोनसे स्किम दङमोन। बे जाहैबाय जि सेंग्राफ्रा आनएमप्लयि बिसोरखौ गावनि आथिङाव गसंनो थानो थाखाय बिसोरनो बोसोराव
जोङो 1 लाख होनायनि मोनसे स्किम दंमोन। बे स्किमा जाहैबाय जाय आनइमप्लयिया जाय माने मोजां फरासुना खालामनानै जेबो सुबिदा मोनाखै बे सुबिदाखौ मोनजासिमाव जोङो बे 1 लाखखौ होनानै बेखौ फरासुना खालामो जाहाथे बियो साख्रि मावनो हायो बा गावनि डेभेलपमेन्टखौ मावनो हायो। बेफोरनि थाखाय जों मोनसे स्किम बानायनानै होनाय दंखायोमोन। जुदि जोंनि सरकार फैयोब्ला जों बे स्किमखौ होगोन आनइमप्लयिनि थाखाय। थेंक इउ।